बे जेंनाखौ सुस्रांनायनि राहाया जोबोद गोब्राब। बे जोबोद गोब्राब, मानोना जोंनि बर' रावा थैहां थैहां मोनसे राव। इंराजियाव जायखौ बुङो मार्जिनेलाइज्ड लेंगुवेज। बे मार्जिनेलाइज्ड लेंगुवेजआ गिदिर राव, जेरै आसामाव थायोबा असमिया, भारतआव थायोब्ला हिन्दी आरो इंराजि, बे रावफोरनि राव रायग्राजों फेर मारिनानै आवगायलांनांगौआ मोनसे बिराद चेलेन्जिं। दा बे चेलेन्जखौ जोङो एक्सेप्ट खालामनानै जों जुजिलांनायनिसो राहा लामा लानांगोन। चेलेन्जखौ गिनानै जोङो फावसायनानै थानायनि बाथ्रा आं साना। चेलेन्जखौ गिनानै, प्रब्लेमखौ गिनानै जोङो उनफिननानै थानायनि, बर' बिजोंखौ, बर' रावखौ नेवसिनांगौनि बाथ्राखौ आं साना। जों आवगायनांगोन, मानोना जिबना मोनसे चेलेन्जिंखा। बे जिबननि चेलेन्जिंजोंनो मिडियामनि चेलेन्जखौबो जोङो लानानै आवगायलांनांगोन। बे आवगायलांनांगौआवहाय आं सानो मोनथाम बिथिंखौ जोङो जर'थान, मोनथाम बिफान एबा मोनथाम खलबाव जों बेखौ जर होनांगोन। मोनसेया जाबाय सरकारनि। सरकारा जोंनि नङा, सरकारा जाबाय आसामनि, सरकारा जाबाय असमियाफोरनि, सरकारा जोंनि बर'नि मोजां मोनै, बर' रावखौ मोजां मोनै, बर' रावनि जौगानाय, बर' रावनि गोसारनाय आरो बर' रावा जै जै मै मैयै थांनानै थानायखौ मोजां मोनै असमियाफोरनि सरकार। बेनिखायनो जाय दैदेनगिरिफ्रा, सरकारनि दैदेनगिरिफ्रा दिनै मन्थ्रि जाबाय एबा जायफोरो आमला बिफानाव एबा एडमिनिस्ट्रेटिभ हेडफोर जानानै थाबाय, बिथांमोनहा बर' रावखौ अनसायग्रा नङा, बर' रावखौ मोजां मोनग्रा नङा। बर' रावनि थांनानै थानाय, बर' बिजोंनि जौगानायखौ बिथांमोनहा देहायै मोदोमै गोसो गोरबोजों लुबैग्रा, हास्थायग्रा नङैखायनो जोंनि जेंनाफ्रा सरकारि लेभेलनिफ्राय सुस्रांजायै माबायाव समाव दङ। बेनिखायनो दहाय सावरायनायाव बे खोथाया ओंखारबाय, जेराव ICDS सेन्टारफोर दङ, बेवहाय TLM गैया, बर' रावनि TLM गैया। जाय TLM गैयैखौ जोंनि बर' फरायसा आफादाबो सरकारनि मावफारियाफोरखौ, सरकारनि अफिसारफोरखौ गोबांबार बुंसेयावबो बिथांमोनहाबो खोनानानैबो खोनायै बादि, नुनानैबो नुयै बादि थाबाय। बेनिखायनो सरकारा जेब्लासिम जोंनो अनसायनाय होआ, जोंखौ मदद होआ, जोंनि जेंनाफ्रा बेबायदिनो सुस्रांजायै हालोदाव थाबाय थालांगोन। नैथियाव फैबाय जोंनि फोरोंगिरिफोर। फोरोंगिरिफोर होननाय लोगो लोगो जाय सुबुंफ्रा गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम क्लास 10सिम बर' बिजोंनि फोरोंगिरि जानानै सरखारनिफ्राय थाइसे थाइनै बेथन लानानै गावनि गावबा गावनि न'खरखौ दैदेनगासिनो दङ, बै बिथांमोनहा सरखारनि उनावनो बिराद गिदिर बिबान दङ। आरो जोंनि नोजोरावहाय माखासे फोरोंगिरिफ्रा गावसोरनि बे बिबानखौ साख्रि ना साख्रि हिसाबैल' लाबोगासिनो दङ। खिन्थु जों मिथिगौ, बे साख्रिल' नङा, बेवहाय ससियेल सार्भिस दंदेरो। बे ससियेल सार्भिसखौ बिथांमोनहा नाजावनांगोन आरो बेखौ नाजावनानै खामानिखौ मावलांनांगोन। बेनिखायनो बिथांमोनहा सरकारि हिसाबै फरायसालिनि समय 10 बाजियाव फैनानै 3 बाजि बा 2 बाजियाव गलांनाय बेखौल' लायाब्लानो गथ'फ्रा बेसेबां रोंदों, बेसेबां बुजिदों, बेसेबां जौगादों, बेखौ नोजोर होनानै फोरोंनांगोन। बेनिफ्राय जों नुयो जे गोबां फोरोंगिरिफ्रानो माबा नङा माबा जाहोन देखायफ्लानानै, माब्लाबा सरखारि हाबाफोरखौ दहाय होनानै, माब्लाबा समाजारि हाबाफोरखौ दहाय होनानै, माब्लाबा गावबा गावनि फिसा फिसौ खामानिफोरखौ दहाय होनानै फोरोंनायनिफ्राय जानगाराव थानाय, फोरोंनायखौ एलेहुवा खालामनायखौ जों नुदों। बेनि थाखायनो बेफोरबायदि फोरोंगिरिफ्रा जेराव दङ, बेफोरबायदि फरायसालिनिफ्राय जों मोजां गथ'खौ मोननो हायाखै, बे नोजोरावबो दङ। बेनिखायनो दिनैनि बेनि सावरायनायनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि फोरोंगिरिफ्रा साख्रिजों लोगोसे समाजारि बिबान होननानै, ससियेल सार्भिस होननानै बेखौ नाजावनानै लानानै खामानिखौ मावनांगोन। गावनिनो दायथ', गावनिनो बिबान होननानै बेखौनो रुजुननानै लानांगोन। थामथियाव जोंहा फैबाय गारजेनफोर एबा गथ'नि बिमा बिफाफोर। जों नुयो जे जायफोर गथ'फ्रा बर' बिजोंनि फरायसालियाव फरायदों। गुबैयै सरखारि फरायसालिफ्राव फरायदों। बे सरखारि फरायसालिफ्राव फरायनाय गथ'फोरनि दैदेनगिरिफ्रा, बिमा बिफाफ्रा बांसिनानो हाजिरा मावनानै जाग्रा, नङाब्ला एसे एनै हाल खदाल मावनानै जाग्रा, गामियाव थाग्रा गरिब, बर' माहारिनि गरिबनिफ्राय गरिबसिन थाखोनि गारजेनफोरनि गथ'फोर। बै बिमा बिफाफ्रा खामला मावनानै जाग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा, एफा एनै हालेवनानै जाग्रा बिमा बिफाफ्रा सोलोंथाइनि गोनांथिनि फारसे सांग्रां नङा। साफा सानैया सांग्रांब्लाबो बिथांमोनहा गावनि गथ'फोरखौ फरायसालियावहाय थिनहरनो एबा फरायसालियाव फरायनायावहाय मदद होनायनि बिसोरो बेखौ आखायाव लानो हाया एबा रोंस्लाबा। माब्लाबा बिसोरो फरायसालियाव थिनहरनांगौ समावनो न'नि खामानियावहाय नांजाबहोनाय, गायनाय समावहाय गायनाय फुनायावहाय नांजाबहोनाय, माइ हानाय समावहाय माइ हानायावहाय नांजाबहोनाय एबा बायदिसिना न'नि खामानिफ्रावहाय नांजाबहोनायावसो बिसोरो गावसिनि गथ'फोरखौ बाहायो। बेबायदियावनो माने जोंनि बर' बिजोंनि गथ'फ्रा जेरैबायदि सोलोंथाइ मोनबोनांगौ, बेबायदि सोलोंथाइखौ मोनबोआखै। बेनिखायनो बे जोंनि जायफोर समाजारि आफादफोर दङ, जाथिय संगथनफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' थुनलाइ आफाद एबा गुबुन गुबुन आफादफोर, बिथांमोनहा, बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बे गारजेनफोरखौल' बुंनो हागोन जे जाहाथे बिमा बिफाफ्रा एबा गारजेनफ्रा गावसिनि गथ'फोरनि गेजेरजोंनो गावसिनि इयुनाव गावसिनि फिउचारखौ साबसिन हामसिन खालामनायनि सिमांखौ जाहाथे लानो हायो। बेखिनि बुजायनायखौ एबा बेबायदि सांग्रांथिखौ जोंनि आफादनि दैदेनगिरिफ्रा लानो हायो। आरो गुबैसिनै दहाय बुंग्रोनाय बायदिनो सरकारा गोसो गोनां नङाब्ला, सरकारा थुलुंगाखां हाबा मावोब्ला बे खामानिफ्रा जोंनि समाजारि आफादफ्रा, जोंनि समाजारि दैदेनगिरिफ्रा जेसेबांखि गाबख्रावा मानो, जोंनि गारजेनफ्रा, गथ'फोरनि गारजेनफ्रा जेसेबांखिनि लुबैया मानो, गथ'फ्रा जेसेबांखिनि गोरों जाया मानो, बेफोरो जाफुंनाय नङा। बेनिखायनो आं बुङो, सरखारनि अबहेलायावनो जोंनि दिनैनि बे बर' बिजोंनि दुखुनां हालोदा जाबोगासिनो दङ। मानोना सरकारा जोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि हराखै। आरो सरखारनि मोनसे पलिसिया आंनि नोजोरावब्ला एखेबारे जाथावथारै पलिसि बियो। बिसोरनि पलिसिया जाबाय 1:30। गंसे फरायसालियावहाय, गुदि फरायसालियावहाय 30 जन गथ' थायोब्लासो बेवहाय सासे फोरोंगिरि, 30 सा फरायसानि माने बुरजा जायोब्ला, 32, 33 बिदि जायोब्लासो एबा 60सिम जायोब्लासो बेवहाय सानै फोरोंगिरि। बियो एखेबारे जाथावथारै मोनसे पलिसि। मानोना 30 जन फरायसा थायोब्लाबो, 29 सा फरायसा थायोब्लाबो बेवहायथ' क्लास 5सिमनो फरायसा, क्लास 5सिम गथ'फोर दङ। ओमफ्राय बे सासे फोरोंगिरिया 39 एबा 30 सा फरायसाफोरखौ क्लास 5 माने थाखो मोनबायाव बोरै फोरोंनो हागोनथाय? बोरै फोरोंहोनो हागोन? बियो सानसेयावहाय क्लास मोनसेयाव मोनसेल' पिरियड बियो फोरोंनो हागोन। थाखो ब्रैयाव पिरियड मोनसे, थाखो बायाव पिरियड मोनसे, थाखोनैयाव पिरियड मोनसे, बिदियो क्लास मोनफा पिरियड मोनफाल' फोरोंनो हागोन। अब्ला बै स्कुलनि फरायसा गथ'आ सानसेयावहाय पिरियड मोनसेल' क्लास खालामनानै, क्लास फोरोंजानो मोननानै बे गथ'आ बोरै गोरों जानो फालाय? बे गोरों जाथावानो नङा। बेफोरनो जाबाय सरखारनि अबहेला। आरो जों नुयो, डाटाया बेखौ खोन्थायो जे जेसेबां मन्थ्रिफोर दङ, जेसेबां राजखान्थियारि दैदेनगिरिफोर दङ, जेसेबां अफिसार दङ, जेसेबां गिदिर गोरोंफोर दङ, रावबो सरखारि फरायसालियाव फोरोङा, रावबो असमिया मिडियामाव फोरोङा, रावबो बर' मिडियामाव फोरोङा। बिथांमोनहा प्राइभेटआव फोरोङो, प्राइभेट इंलिस मिडियाम फोरोङो, प्राइभेट असमियाव फोरोङो आरो प्राइभेट बर' मिडियामाव फोरोङो। बेनिखायनो बिथांमोनहा थोंजोङै बर' मिडियामानो जा, असमिया मिडियामानो जा, सरखारि फरायसालिनि दुखु गोनां हालोदखौ बिथांमोनहा बुजिनो नाजाया।